बबे संबिजितनि लेखाखौ फरायनानै बबे पलिटिकेल साइन्सनि लेखाखौ फरायनानै बुंदों बड'लेण्ड जानायनि क्राइटेरिया गैया होननानै आं सोंनो लुबैयो। मानो भारतआव मोनसे गोदान रायजो जानो थाखाय कुनु क्राइटेरियानि नाङा रायजोफोर कुनु बेबायदि क्राइटेरियानि खोथा गैया। भारतनि आर्टिकेल 2, 3 आरो 4 बेखिनियाव लिरनाय दङ से 2, 3, 4आव जेलानो गोनां जायो अब्लानो बबेबा मोनसे रायजोखौ बुखावनानै मोननै खालामनो हायो एबा मोननै मोनथाम रायजोखौ सरजाबनानै मोनसे खालामनानै गोदान रायजो सोरजिनो हायो। बिराद इम्पर्टेन्ट खोथा दिनै आङो नोंथांमोनजों सावरायनो थाखाय नैबे बिफां सिङाव थानाय जाहैदों। बे जाहैबाय नैबे बे गोलैनाया थिखोलायबाबो बे हाबालाय। बे हाबालायाव जाखिनि पिकचारफ्रा एसामिसनि होनाय जादोंमोन बाव मिलायै बे एलपिआव आरो बेनिफ्राय जे आइसिडिएसनि जेनोखि बिजाब गासिबो इंलिस आरो एसामिस, बड'आनो गैया। बड' साहित्य सभा बोरै जाखो, एबसु बोरै जाखो, दासिमबो उन्दैफ्रा गिदिरफ्रानो रोङा एसामिसनि बोरै सिनायगोन। स' दिनै बिनि सोमोन्दै मोजाङै नोंथांमोनजों सावरायगोन। दिनैनि भिडिअ'आव बेखौनो नोंथांमोनजों सावरायगोन। I have the proof and I can show on the screen। नैबेनो नायदो नोंथांमोना। दा बेवहाय आंनि सोंलुआ बेनो, दिनै जाथिनि थामोनथाखौ लानानै आवगयबोनाय हांखोआबो मोनसे साननानै नायदो बर'नि जारिमिनाव हांखोनि सोमावसारनायाव बेसेबां मुंख्लं जालांखो आरो मोनफ्रोमबो बुस्थुखौनो जोङो सोमावसारनायनि गेजेरजोंसो बेसेन गोसा जिउफोरखौ बावनायनि गेजेरजोंसो मोनबोजोबदों। दा बे मोनबोनायखौ दिनै आसाम सरकारा पलिसि बाहायनानै इडुकेसन पलिसिफ्राव सोसन सोब्लक खालामनानै बेफोरबादि आइसिडिएसफ्राव जायफोर बर' मिडियाम बर' मैखोम एरिया बेफ्रावहाय बिदि इंलिस असमिया आखरखौथ' मा जों गिदिरानो रोङा आरो बिसोर उन्दैफोर। दिनै एलपि स्कुलाव असमिया फरायनायखौ बायध'था खालामनायाव बर' हांखोआ गोमोरनांगौ गैया होननानै आं सानो। नाथाय असमियाखौ नै रायजो राजाफोर, असमियाखौ होफानायाव जों बर' एरियानि ओनसोलनि मानसिफ्रा रायज्लायनायाव सोरबा रोङोबाबो बे आखरखौ जों मा खामानियाव बाहायगोन, फरिखायाव जोंनाव सोलियाबा। बेखायनो बर' साहित्य सभा, बर' थुनलाइ आफाद, बे थुनलाइ आफादा बिराद मोजां रल लानानै दिनैसिमाव बिनि फाइनाल मोनसे डिसिसनाव फैनो हानांसिगौमोन। नाथाय गैया, बुंदोंल'। दिनैसिमबो बे आइसिडिएसनि बिजाबा स्कुल फैदों, नाथाय जों फोरोंनो मोनलायलाया, फोरोंनाङा होननायावसो बियो दा थाबथानानै थादों। नङामोनब्ला बियो बेसि गोजान सौहैसिगौमोन। आरो बेल' नङा, जोंखौ समायथे इडुकेसन पलिसियाहाय बेफोरबादि नारसिननाया जोंनि थाखाय खुब साननो गोनां बाथ्रा। बर' मिडियाम जोब्बाय होनबाथाय हारिया हांखो गैला होनबाथाय जेबो गैला। बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो थुनलाइ आफाद नोंथांमोना सानै हयै बिनि समस्याखौहाय समाधान थाबैनो खालामना होनांगौ। स' भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।